दिनै आसाम विधानसभा बिसायख'थिनि बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा सान क'क्राझाराव बिपिएफनि साबा बिजाथिया बिजाथिलाइ गथायबाय। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारि, रबिराम नार्जारि, रूपम राय, शभाराम बसुमतारी आरो डक्टर रेजाउल करिमा क'क्राझार ग्रीन फिल्डनिफ्राय गेदेर हानजा दिहुनना दिनै जिल्ला बिसायख'थि बिबानगिरिनि सेराव गावबा गावनि बिजाथिलाइखौ गथायो। सेउलि महिलारिया क'क्राझार जिल्लानि 3 नं क'क्राझार बियाबाव, रबिराम नार्जारिया 2 नं दतमा बियाबाव, रूपम राया 4 नं बावखुंग्रि बियाबाव, शभाराम बसुमतारीया गसाइगाव बियाब आरो डक्टर रेजाउल करिमा 5 नं पर्बत जरा बियाबनि थाखाय गावबा गावनि बिजाथिलाइखौ गथायो। बिजाथिलाइ गथायनायनि सिगां ग्रीन फिल्डआव बिपिएफनि मोनसे गेदेर सुबुंगौमा हाबाफारि खुंफुंनाय जायो। बिपिएफनि साबा बिजाथिनि नुजाथिनायाव हाग्रामा महिलारिया रायजोफोरखौ थांखिना बिबुंथि लाखियो। बिपिएफनि देरहानाया रोखा आरो एनडिएनि सरकार जानाया रोखा होनना दाबि फोरमायो हाग्रामा महिलारिया। 3 नं क'क्राझार बियाबनि बिपिएफनि बिजाथि सेउलि महिलारिया गोबां भट मोननानै देरहासार जागोन होनना बिबुंथि हाग्रामा महिलारि। नमिनेशन होनाया जोंनि नं पार्टीनिफ्राय मेला दङ। शिबसारा दं। कन्टेस्टखौथ' आं नुवाखै दा दिनैनि दिनावहाय थानो हागौ सोरबाफोर, खिन्थु बिदि कन्टेस्ट जानाय नङा। मेडाम मा मावनो गोनां खामानि दं होनना सानो नोंथाङा? नोंथांमोनहा नुखादों जे जोंनि समस्थियाव बा माबायाव अल ओभार आसामखौनो होनजायो जेनेबा अरुणोदय आसनिफोर खालायगासिनो दङ। बेफोर पाब्लिकआ बिराद एप्रिसिएट खालायदों आरो जुब समाजनि थाखाय जे जों आसनि लादों बेफोरखौ एप्रिसिएट खालायदों। बेफोरखौ जों कन्टिनिउ खालायगोन आरो बेनि गेजेरजों आरो मा खामानि मावोबा रायजोनि उपकार जायो बा इयं जेनेरेसननि उपकार जायो बेखौ जों मावगोन। रायजोखौ सेवा खालायनो आरो जेबो नङा। एकदम रोखा नोंथांमोनहाबो नुनो मोनदों बेखौ। समर्थन गैयाबाथ' मानसिफ्रा ओरैनो फैया आरो स्वतस्फुर्त भाबै बिथांमोनहा फैदों, आशीर्बाद होदों। बेहायल' नङा, आं जेराव मिटिं खालायदों, जेराव बिसोरखौ लोगो हमनो थांदों, आंनि साननायनिख्रुइ बांसिन आंखौ समर्थन खालायदों। हिन्जाव हिसाबै जानो हागौ आरो अननाय रायजोनि आरो इसोरनि कृपा बेखौ जों